Apa pun nggak bukan sih. Saya mau baca. Hei, haba, kulit ketan deh, borfoi naik nih, hei, kena menang naik nih, apa benda? Wah, ikan sudah satu kali ya nanti. Mereka udah kita nggak salah. Kita terus kena. Mana ke? 사실은 그런지 빛나이 자이볼라 정나 하자시다가 파인 자다. 아자나 나이즈 볼. 나정아 호가당 선에서. 능탄이 사용 설명. 시리타 볼고. 아이 만나 갖고보. 빛나이 봤어요? 라. 아? 빛나이나 근타. 오상. 능탄이 싱가우 설등어. 능탄이 싱가우 설등어. बस बिनेश बिनेश
नोंथांमोना थार फिननाया मा जायो बेखौ सारानो फिननाय होगोन सोंनायनि फिननाया थारा मामोन बेखौ सारा बुंगोन नोंथांमोननि फिननाय जायाखै दे थेवबो गथ'फोरखौ मोसादों नालाय माबा मोनसे होनांगोन ना फिननायखौ दारा बुंफिनदो होनगोन होननांगोन राइट अके नोंथांनि सायाव सोर दङ माने नोंथाङाथ' गोरोन्थि जाबाय दे अके नोंथांनि सायाव बिब' बा बिदा बेसो जायो थार फिननाया सोर दङ आरो नोंथांनि सिङाव सोर दङ बिदा बिनानाव थारा बिदा बिनानाव अख्रां होनदो जायाखै माने सायाव दंना अख्रां सायाव अख्रां बिदा बिब' थाया नोंथांनि सायाव Double meaning question जायाखै बियो जादो double meaning question double meaning question जायाखै बियो यावो थार फिनाय नायाबा 1000 नोंथांमोना जाय लामाजों फैदो बै लामायाव मोनसे दालां बानायबाय थानाय जादों गथे हाखाबाय सोर दा बेहाय मिस्ट्रिफोरा होनदो मा होनदों जों बे दालांखौ कमप्लिट खालामनोबा ठेकेदार गैया सुथि थांदों गैया 10टा ठेकेदार गैया सुथि थांदों 50 दाल बिदिं गाजाल नांगौ जोंनो होनांगोन नङाबा इ लामा खालामगोन जोंनो 5 कुन्टा नांगौ आरो 50 दाल बिदिं गाजाल नांगौ इखौ होनो हायाबा जों हगार हरा गाजा जुखौ गाजा लाखानाय नुहाय गाजा नाय
Lai ke iklan mo lah. Dah, sudah sekali. Malah sudah depan dia nak. Pura lana apa nama? Beklah lagi kamera, macam-macam ni. Dua hari jengkol ni, sekali berjaga ber. Kamera jengkol ni.